Hello everyone, nोंथांमोनखौ मिस्टार बड'नि फिल्डआव बयखौबो बरायहरबाय। जों दा बोसोर फिल्म नायनो फैदों आबैसिमथाराव गाइस लोगोफोर, आबैसिमथार होननाय जायगायाव आरोना। दा नै टिकेट दाननो नागिरदों आरो जोङो। मानसिफ्रा हाबजोब्बायानो, जोंना लेट जाबाय आरो फिल्मखौ देखायथ'वाखै, देखायसिगोन जों दा दाननानै हाबनोसै आरो फिल्मखौ नायनोसै आरो गाइस लोगो। बोसोर फिल्म हम फकासनि नै टिकेट काउन्टारा बैखै जा, ओरै बाइकखौ दोनबाय बाइक स्टेन्ड, ओमफ्राय हाबग्रा लामाया बैखै जा आरो। दा टिकेटखौ दानहैग्रोना लानोसै जोङो। गाइस लोगोफोर नै टिकेट दानसै, टिकेट हानिखौ गांथाम हरदो, हानिखौ। नै फिल्म पस्टारा गाइस लोगोफोर बोसोना गाइस लोगोफोर नै फिल्म नायनो हाबसै, टिकेटखौ लाखाबाय गांथाम नै टिकेट बिसिग्राया एनो। लागाम ओरैजा सियार, ओरैजा हा। लोगोफोर फिल्मा जोब्बाय, नै दा ओंखारलांसै। मानसिफ्राबा ओंखारजोबखांबायानो। बाइकआ जोंना ओइखिजासो दं, ओइखिजा थौदो। गाइस लोगोफोर जोंना नै फिल्म देखायनाय जायगानिफ्राय ससे फैनानैनो गैला, गारियानो माबा स्टार्ट जाला। थावानो जाम जाबाय खोमा जोंना, थाव फिल्टारानो थांग्राया ना मा जाबावगोनलै। फिल्मालाय बिराद हिट नायबाय जों, खिन्थु बोसोन फिल्मखौ बिराद मोजां। सानि देवलनि बायदि, ओइ सानि देवल नुखादों माथो नै मबाइलाव। ग्रोब मिलायदों बोरैबा, सानि देवलनि बायदि फाइटिं बुलायलायनाय जाखादों। बुलायनायाथ' डेन्जार हिटखा, एक्सन काहिनि स्ट'रिफ्राबो मोजां आरो। एबार ओइ जाहांदों। जासिगोन दे एबार। नारनांसिगोनसो नामालै गारियालाय जोंनालाय। रिसार्ज डाउन जाबाय नामालै। जागोन टेनसन गैया, जागोन। जोंखौ एसे टाइम जाहोबाय आरो। नारनांबायसै गाइस लोगोफोरनि। नारदो उफाय गैला। हा गोजांबायबो एसे, उफ नारलांबायसै उफाय गैला। सेवालि बिबार मोदोम फैजोब्बायलै मोनथ्रि, सेवालि बिबार बारदोंबा। नारनो थांनांसिगोन गाइस लोगोफोर, जायाबाथ' माथो खालामबावनो। गारियालाय दसे जायो, ओमफ्राय पिकआप लाया जादों आरो, थावआव पास जायाखै मोजांनो। बिदि नारै लांबा 30 मिनिटनि बारा लानो हागौ, 35 40 मिनिटसो लागोन आं न'सिम। बाथासपुर खाथियावसो न'आबो। दा नै आबैसिमथार, नैबे आबौसिमथार बारबाय जोङो, दा आबौ बारबाय आरो। मालाय बेयाव साइकेल स्टेन्ड बानायना दोनखाबाय। आबौसिमथारावबो लोखि फुजा जायोना, ओमफ्राय आरो दानि थांनाया जों आबैसिमथारमोन आरो, बियो खाथिखा आबैसिमथार। माबा जाबायब्रा 1:34 गाइस लोगोफोर, गारिया स्टार्ट जामारासै। जानायालाय जागौमोन, थावनि माबाया गलांग्राया एसे जाम खोमा।
दसे जायो आरो थावखौ ओरै बाइकखौ दसे खोलना दोनबाय जानानै दसे 200 मिटार गाहामल' खारो बिदिनो दोनबाय थाखायोमोन मालिकआबो जोंहा रुगुं गुमै होननायनिमोन आरो बाइकआ दा नारलांबाय गोलोमफुलायबाय सोलाय नारबोबाय जों साथाममोन आरो नैबे सासेया फिल्म थांबाय लोगोफोरजों गारबोजाबाय ओमफ्राय जोंजों फैफानो थाफाबोनायावनो गैला बेहाबो थाबायबोफानांबाय ओरैनो 50 थाखानि माबा सुबायबासो नांबाय बेखौ बेकार